नाय फेसबुक नायबानो इन्सटाग्राम नायबानो गोसोआनो दसथा जागारगारोलै आंना बेखौबो मोजां नुयो बेखौबो मोजां नुयो बाब सिख्लाफोरा इन्सटाग्रामावथ' दा बुंसै बिखा फान्दां खिबु फान्दां बाब फेसबुकआवथ' मा नायनो बेबो मोजां दा मानोबासो गोसो थोफ्लांबाय मोनगारगारोलां सोमसिखौ सम बा गोदान सिख्ला माथो र' फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनि नै मबाइल नायफुनायफ्राव जालायबाय दा सोमस्रि गाबखौ खान्दुरिया फन हरथारलायबाय हेलौ अमराजा लाय उन्दुबाय आं नोंजों सिमाङावसो रायलायदों आं उन्दुदोंलायनो नोङो माथो आंलाय नोंखौ इन्सटाग्रामावबो फेसबुकावबो अनलाइन नुगासिनो मा फेसबुकनि बडिगार्ड नामा नोङो इन्सटाग्रामनि बडिगार्ड नामा नों हा सोर अनलाइन दं गैया बेखौ नायबाय थानो हाय अमराजा नों आंखौ मोजां मोनला नामासै जालायबाय ना नोंहा हा मोजां मोनो मोना गोरलै गथ'फोर बायदि सोंबाय थागोन मोजां मोनबानो सामफ्रामबो आं नोंखौ मोजां मोनो होननानै बुंबाय थागोन नामा फुंनि मोनानि हा नङा थेवबो गियो आरोहाय गोदाव सोराव खोथा बुंबाय थानाङा दै आं उन्दुबाय ओइ साला डिस्टार्बलै गार्लफ्रेन्ड लाजामारालै अयनाय डिस्टार्ब खालामो रागाया थान्दा जागानायनि साम' खिंखिरखौनो फन खालामसै र' आं गार्लफ्रेन्डफोरजों रागा जोंलायबा नांलायलायबा बेलेग सिख्लाफोरजों दसे सम रायज्लायनायनि मजायानो बेलेगखालै र' फन हरनि है साम' खिंखिरि माबार रिसिभ खालामलै हेलौ मा खालामदोंलै साम' खिंखिरि ओरैनो दङ नोंलाय आंबो दङलै ओरैनो मबाइल नायलाबायनानै बरिं मोननानै नोंखौ कल खालामबाय नंगौ नामा बांद्राय फन रायलायला गैयालै थेवबो नोंनो हरबाय आरो आं दे मोजाङानो जादों आच्छा गाबोन फ्रि ना ओहो गाबोनथ' फ्रि नङा अब्ला माब्लाथो फ्रि समफोरसो फ्रि जागोन जेबो नङालै मास मोनसेबाबो नेनो हायो आं दे बिदिबालाय उन्दुदो दे अब्लालाय फाग्लि साम' खिंख्रिजों रायलायबागौ नंदोंमोन फाग्लिया उन्दुनोसो जाबायलै आयौ नाय सोमस्रिया फन हरलायबायलै आयौ मारा सोरजों रायलायदोंमोन नों सोरजों रायलायदोंमोनब्रा आंलाय दासो नों सोरजों रायलायदोंमोन ना बेखौबो सिमाङावसो रायलायदोंमोन नों होद आंनि लोगोजोंसो रायलायदोंमोन आं उन्दुनो ओंखारनायानो बिदि जाबाय अमराजा फनावसो बिजि जायो ओइ जाम्बिखिलां आंनि लोगोआसो फन हरदोंमोन आंनि लोगोनि बिबाया थैलायनो आरो बिनिनो समफोर मरा खालामदोंनो सारादु बेखौनो खबर हरदोंमोन आरो आंखौ समफोर थांना थाङा होननानै आयौ बेखौनो आंहा बेलेगसो बुजिदों मा बुजिदों नोंलाय देलाय खोन्थालाय मा बुजिदों सिख्लाजों रायलायदों सिख्लानो फन हरदों होननानै सानाखै होनलाय बेखौलाय बयबो सानखायो माथो अमराजा गाव गावनि बयफ्रेन्डखौ फनाव बिजि जानाय नुयोब्ला सोरबा सिख्लाजों रायलायदों खोमा होननानै बयबो गार्लफ्रेन्डानो सानफ्लांखायो माथो डाउट खालामफ्लांखायो है हिनजाव मानसिबाथाय खालि सन्देहनि एम्फौखौनो खर'आव फिसिनानै दोनखायो नालाय थै बिदि नंद्रायाहाय मा आच्छा बुंलाय मानो फन हरफिनदोंमोन नों आंखौ नोंखौ गोसोखांदोंमोन बेनिखायनो ए खोनासंनो बागा जाबायलै आं बेफोरबायदि रावखौ दोनदो ओइ अमराजा दे होमबा उन्दुदो हिनजाव सासेजों मा जाबावगोनलै आंहा बिदिनो साम' खिंखिरिखौसो मोजां मोनहां जादों बेहा आरो डिस्टार्ब ओइ बमब्रा मा नायदोंब्रा नायदोंलै सिख्लाफोर आरो सोरखौ नायनांगौ जाखो मालाय अमराजायासो साब्रै साबा सिख्ला लाखायो मालायनि बाखौबो लाफाखायो ओइ बे सिख्ला लावखारालाय सिख्ला गुमग्रा लावखारसो होनो बेखौ बिराद खोथा ओंखारगासिनो माथो आंनि आच्छा बारु थाइबानि लारु आंखौ मानो रायखुमादों नोंसोरो हा ओइ सुवाद नोंखौ खोथाखौ बुंनायखौ रायखुमानाय होननानै बुङाथ' जों नोंखौ रायखुमाखैना नोंनि नंगौ आखलखौसो बुंदों दा आच्छा बे आंखौ सिख्ला लावखार होननानै बुंनाया रायखुमानाय जायाखै मा बाख्नायनाय जादों नामा हे सुवाद साला दे जेबो नङा रायखुमा मोजांबाबो गाज्रिबाबो आंनिल' नाम ओंखारनांगौ आरो जायखिजाया आंनिल' खोथा ओंखारनांगौ आरो जेबो मोनालै नैबे अमराजाया आच्छा मानोथो फैखोलै अमराजा फैसा दार नांलायगौ जालायबाय बिनो बाइक नांलायगौ जालायबाय बिनो सिख्ला पटायनो थैद बमब्र साला बिदि होनो नामा बेसे मोनसे हेल्प नांनायालाय नांमारगौमोन नोंसोरनिफ्राय ओरैनो गोसोखांखायाब्रा माबा मोनसे नांगौ जाबासो फैखायो नों अमराजा आंना बाइकआ गैयालै गेरेजावसो दंहैयो थैद माबा फैसा थाखा बिनोल' फैदो सानोलै आंखौ अब्लालाय मानोथो फैदोब्रा माबालै आं गाबोन बहाबा थांनो नागिरदोंमोनलै नंमारगौसो फैसासो बिनो फैमारदोंथ' थैद साला सुवादफोर खोथाखौथ' खोनासंग्रो दे बक' माबालै आं गाबोन मोनसे मिसनाव थांनो नागिरदोंमोनलै नोंसोरो सोमसिखौ थगायनांगौ दै सोमसिखौ थगायनो आंथ' सोमसिखौनो सिनायालै सोर सोमसिथाय साला मेलेमखौ खिथुआव सोनानै लादों नामाब्रा मा जाजाद होनोलै बमब्र मा सन्तला नोंबो सोमसिखौ सिनाय नामा आंथ' दिनैसो नामखौ फार्स्ट टाइम खोनादोंलै
आइला मा जाबावगोनलै नोंसोरजों जायखिजाया सोमस्रिया फन हरनानै सोंब्ला बुंनांगौ अमा राजाया सारादु जानो थांदों लोगोनि होननानै मिथिबाय लोगोआ थैबाय नामा नोंना साला लोगोनि बिबै थैदों होननानै बुंदों आं सोमस्रिनि सिगाङाव ओमफ्राय बेलेग मोनसे खामानि दंमोन आरो बे खामानियाव थांनो नागिरदोंमोन आं आं राजा हरिचन्द्रनि बिसिगिसोलै आंनाव थगायला आखु गैयालै दोनथ'ला नोंहालाय माबा बुंगोन गोदनायानो रानजोबनासो दङ मा होननोब्रा आंलाय आच्छा जौ बथल नाङाबा नोङो जौ बथल जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ आच्छा बिदिब्ला आंनि खोथाखौ मानिदो सोमस्रिखौ थगायदो दै आं फैबाय आरोलाय मा जालायखोब्रा सिगां बथला दिहुनग्रो अब्लासो फोथायगोनलै आइला उनाव होफैगोनब्रा खामानिया जाबा फारमे जाय नोंसोर आंखौ हेल्प खालामाराथ' हाट आं सोमस्रि सिनाया होनबायना जौ बथल हरबाय बाखिब्रा बाखि मा बाखिलै अमा राजा नारजि बुदां नों फैबाय मोजाङानो जाबायलै मानोब्रा नोंनि हेफाजाब नांगौमोनलै आंनो होद DSLR-खौ लांखाबाय माथो नों दाखालिनो आरोलाय मा नांबावगौ नाय बयबो आंखौ बिलु बिलाल' सानथारो नामाब्रा आं बिया आङो बेफोरखौ नाङा आंनो अब्लालाय माथो नांगौब्रा गाबोन नोंनि गारिखौ लानानै आंजों बबेबा मोनसे खामानियाव थांफागोन ना मा खामानि गाबोन खोन्थासिगोन नामा दिनै नांथ'ला दे खोन्थाग्रोआबा जेबो खामानियाव हेफाजाब होआलै आं सिख्ला लोगो हमनो थांनो नागिरदोंलै नारजि बुदां अमा राजा बिदि खामानियाव गैया आङो प्लिज नारजि बुदां प्लिज बे खेबसेखौल' दस्राखौ लांलै आं गैया बिदियाव नारजि बुदां अल्लाह के नाम पे कुछ दे दे रे बाबा कुछ दे दे मेरे साथ चलो रे नारजि बुदां मेरे साथ चलो थोद अमा राजा मा खालामनाय जादों बेलाय नों थांबा सोमस्रिया आंखौ जेबो होनाय नङा थौब्रा नों आंजों ओंखारफादोलै मानोथो सोमस्रिखौ थगायनांगौ जाखो नोंलाय थगायाखै आं सोमस्रिखौ जेब्लाबो मोजां मोनो अराय मोनबाय थागोन ओरैनो सिख्लाफोरजों रायलायनानै मोजां मोनोब्रा सिख्लाफोरजों रायलायनायावलाय माथो थाङोब्रा रायलायगोनसोलै हायोबा नोंखौबो सोरजोंबा रायलायनो होगोन आं आंनाव सिख्लाफोरनि ढेर कन्टेक्ट दङ नांगौबा बुं थोद जोंनो मा सासेबो गथायना होआलै बे अमा राजाया होद नोंसोरनोलाय मानो नांगौब्रा नाङा जायो नामा प्लिज नारजि बुदां प्लिज दे जागोन ये हुइना बाद नारजि बुदां ये हुइना बाद बे बारा नारजि बुदांनिबो वाद नांसिगोनलै नारजि बुदां नोंनिबो वाद आं हले नायनो नेनानै थाखाबायलै